हाग्रानि मैदेर फालोआ दिनै मोनायाव हरनि 1टासो टाइमाव बोफायफैजोब्बाय नै लागा फुङावनो सिखारबाय मुग्रुं मुथुं मैदेर न' गाफैदों दिनै मोनायाव हरनि 12टा 1टासो टाइमावहाय बेबायदि जुब जुब अखा हानाय बोथोराव मैदेरजों गाफायजाबा बबेहाय उन्दुनांगौ बेखौनो बे न'खौ नायनो थाखाय थाबायफिनगासिनो आङो बेसिनि मैदेर गाफैजाग्रा न'आवहाय थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो माबायदि अबस्थायै बायदों न'आ देखायनोसै आङो अखाबो हादों साथा हमनाय भिडिअखौ मोजां बानायनो हायाबो जानो हागौ नोंथांमोनहा गाज्रि दामोन नायलांबाय था अखा हानाय बोथोर गामियाव मैदेर गाफैदों बावनो बेरायनो थांगासिनो आङो नै नायलांबाय थादो भिडिअखौ हाग्रानि मैदेर फालोआ दिनै मोनायाव हरनि 1टासो टाइमाव बोफायफैजोब्बाय नै लागा नैबे जाबाय सौखि उन्दुग्रा बोफायलांबाय गोबां माल पत्र दंमोन नै सिमेन्ट बस्ता साहानि न'खौनो बोफायदों नैबे इसिंमोन गोबां डकुमेन्टसफोरबो दंमोन गावनि हाग्रा बिफाननि मानसिफ्रा बहा थैनानै थाजोबखो बेफोरबायदि सिफाय जाबाय थानांगौ नामा गावनि सिङाव थानाय टाइगारगुरियावहाय सिफायबाय गुन्द्राथाय जादों सेस बायफ्लेजोबखादों नै बेबायदि अखा बोथोराव बेबायदि न' सिफाय जानांगौबा बहा उन्दुनानै थानांगौ माखौ जानानै थानांगौ एसे खेल लादो हाग्रा बिफाना एसे खस्थ' खालामनायनि जों पाब्लिकफोरखौ बोरै गेरेबदार होबाय थाखो केयारखौनो लाला माथो गावनि हाग्रा बिफाना एथ' दुरबल जाखो सेस बायफ्लेजोब्बाय बेबायदि अखा हानाय बोथोराव बेबायदि मैदेरजों सिफाय जानांगौबा मा जागोन अबेहाय उन्दुगोन हाग्रानि मैदेर फालो माब्रै फैदोंमोन मानै गंगोनां होमबाबो माब्रैनि गेजेराव मासेयाल' एखुथा फैनानै न' सिफायग्रा दङ बेनो सिफायलांबाय थायो दाख्लैसो सिफायलांबाय नै दिनै सिफायबावबाय सेस बहा उन्दुनांगौ गुन्द्रा बेयावल' नङा बैयावबो न'से बोफ्लंहैबायमोन नायलांबाय था नैबावबो बोफ्लंबायमोन हरसेयावनो न'नै नैबेजोंनो फैदों बेबायदि सिफाय लुबाय थाजानांगौबा बबे फाग्लायाव उन्दुना थानांगौ बेफोरखौबा एक्सन लाया मैदेरखौ जों गावथारफ्लांबा बुथारफ्लांबा जंफोरजों होसो होसो सुबा जोंखौथ' हमगोन मानसिनि न' सिफाय जानायफोराबा गुन गैया आरोना बिसिनिजों फैदों नैबे गय बारिजों नै थालिरखौ सिफायबोदों बेजों फैदों न'नि सिमेन्टखौ बुस्रुलांजोब्बाय माइरंबो दंमोन जों पासबुक गोमाबाय आधार कार्ड गोनां डकुमेन्टस गोमाजोब्बाय बेफोरखौनो खेल लाया ओरैनोल' हाग्रा बिफान दोनदोंलै नै बिसिनावबो हाबनोसैमोन बिसिनि नैबे उसुंसेजों फैदों नै बिसिनि गय बागान ओरै फैनानै नै बिसिनि नैबेजों फैदों नै लामाजों लागायजोब्बाय साहानि न'खौ गुन्द्रा
Hey. न' सिफायलायबाय नै न' सिफायलायबाय नै बिसिनावबो नै बेजों फैदोंमोन नै बोफ्लंबायमोन नै साहानि न'खौ माबानि सोनाबनि न' उन्दुग्रा बिसिनावबो न'खरनै बोफ्लंबाय बेयो दस्रानिलाय बिदानि न' न'खरनै नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब बानायदो नोंथांमोनहा जाहाथे आंनि बेफोरबायदि भिडिअखौ नुबाय थायो जाय खस्थ' मोनो गामियाव बेफोरनाव आङो थांबाय थागोन एबारनिफ्राय